खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। हारिनि सेन्टिमेन्ट थानांगौ मानसिनाव। दिनै बिपिएफनि माखासे आइटि सेल बिथांमोनखौ बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरि माखासे बिथांमोनखौ मैयानि गेजेराव जि बड'लेण्ड एफसिआ गेम गेलेनायनि गेजेरजों जेनदों, बे जेननायखौ लानानै बिपिएफ पार्टीनि माखासे दैदेनगिरि आरो आइटि सेल बिथांमोनहा खोब लाजि फोनांदों। बड'लेण्ड एफसि जेननाय मीन्स इउ पिपल जेननाय होननानै गोबां लाजिनांथाव बाथ्रा। दिनै बड'लेण्ड एफसि बायदि मोनसे मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे फाउन्ड खालामदों, दिरुननानै दिनै दुरान काप बायदि नेशनेल गेमावहाय बड'लेण्ड एबा क'क्राझाराव लाबोनानै बेयावहाय खेला होनानै आरो बड' हारिनिफ्राय बा बड'लेण्डनिफ्राय मोनसे टीम बानायना होनानै बिथांमोनखौ नेशनेल गेमाव गेलेनो जे खाबु होबाय, बे हिसाबै बर' हारिनिफ्राय मोनसे फार्स्ट टाइम जारिमिनारि जादों। बेखौहाय बयबो सापर्ट खालामनांगौ आरो सापर्टबो खालामदों। नाथाय पलिटिक्स आरो राजखान्थि लाबालाबनि थाखाय माबा मोनसे बुंनो मोनगौबा मैयानि जेननायनि बाथ्राखौ लानानै बिपिएफनि आइटि सेल बिथांमोनहा बखिनायखौ नुनो मोनदों। रायजो राजाफोर, बे खोब लाजिनांथाव बाथ्रा। दिनै बिथांमोननियाव हारिनि सेन्टिमेन्टआनो गैला। बिथांमोना खालि मोनथिगौ राजखान्थि। बिथांमोना बोरैहाय पलिटिक्स खालामनानै सिटखौहाय बोरैहाय मोनफिननो हायो। हाग्रामा महिलारि सारनि सेलाफ्रा बेबायदि बिथिङावल' दंसै। दिनै मानगोनां प्रमद बर' सारा हारिनि मोनसे सेन्टिमेन्ट लानानै बड'लेण्डनि जौगानायखौ लानानै मोनसे हानजा बानायनानै दिनै जौगाखां होनो नाजादों। दिनै बड'लेण्ड एफसिआ फुरा इन्डियायावहायनो मा होनदों, सनानि आखरजों लिरजानाय बायदि मोनसे मुं जाबाय। दिनै बड'लेण्ड एफसि होननाय मोनसे टीम दंसै रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे बड'लेण्डनिफ्राय दा बेखौहाय बाखनायनो नागारो। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङाथ' हायासै। दा दिनै प्रमद बर' सारा हाबाय नालाय बिथांमोनहा लाजिनानै बायदिसिना बोरैहाय लाजि फोनांनो हागोन बेखौसो नाजागासिनो दं। हारिनि सेन्टिमेन्ट गैया। मैयानि जि शेयार खुबैलायनाय मा खुबैलायनाय, दिनै आं रायजो राजा नोंथांमोनखौ फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों बिनि दारै। गोजोन नोगोर बानायनो थांनायाव मानगोनां प्रमद बर' सारनि गोजोन सिटि अफ पिस, नङा होमबा, बे क'क्राझार नोगोरखौ मोजाङै गोजोन नोगोर खालामनायाव माखासे पलिटिक्स हान्जानि सुबुंफोरा बेखौहाय गावसोर लाबालाब गावसोर बखिनो थाखाय, गावसोरो जे गोजोन नोगोर नङा बै बाथ्राखौ दिरुननो थाखाय माखासे पलिटिक्स एबा राजखान्थि हान्जानि सुबुंफ्रा खैसार खालामगासिनो दं। ओरै शेयार खुबैनाय, अबेबा माबा दं, दावराव दावसि खालामनाय, बेफोरबायदि जे प्लानिं कनस्पिरेसि बे खालामनायखौ नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। दिनै 3 इयार्स जासिगोन बेसेबां सुखुयै सरखारि खुंलांगासिनो दङ। दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमान होदों। गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहानो बुंदों आरो नोंथांमोना आंनि इन्टारभिउ लानायावबो नुनो हागोन। नाथाय माखासे राजखान्थि हान्जानि सेलाफ्रा दैदेनगिरि बिथांमोनहा बैनि गोजोन थासारि खालामनायखौ गुबुंले खालामनो थाखाय जेनेबा रायजोनि सिगाङावहाय गोजोन नोगोर नङा बिसोर थगायदों बे बाथ्राखौ बुंनो थाखाय नाजागासिनो दङ। बिथांमोना प्लानिं खालामगासिनो दङ। नाथाय रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ बुजिनाया गाहाम जे बे खालामनाया फुरा राजखान्थिजों खायसे सुबुंफ्रा। दिनै नोंनाव जुदि हारिनि सेन्टिमेन्ट थानायमोनब्ला दिनै जों जुदि शेयार खुबैनाय लोगो लोगोनो जोंनि बे जायगानि नामा दंस बा बरनाम जागोन। बेखौ नुदों सेटेलाइट सनि बायदि चेनेलावहाय, नङा होमबा, सनि बायदि स्पर्ट्स चेनेलावहाय नुदों। अब्ला बे हिसाबै नोंनि बे खुबैनायखौ नुगोन। अब्ला हारिनि मान सन्मान थांगोन। बे जुदि थांनाय आरो फैनाय बेखौ जुदि साननो रोंनायमोनब्ला दिनै बेबायदि खामानि मावनाय नङामोन आं सानो रायजो राजा नोंथांमोन। मा जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि बड'लेण्डनि बिटिआरनि फरायसाफोरखौ बिथांमोननि जि थांखि, सोरबा आइएएस जानो लुबैदों, आइपिएस जानो लुबैदों, सोरबा डक्टर जानो लुबैदों, इन्जिनियारिं जानो लुबैदों, बिसोरनो जे फ्रि कचिं, बिसोरनि टेलेन्टखौ नायनानै फ्रि कचिं होनाया मा रायजोखौ थगायनाय जायो नामा?
रायजो राजा नोंथांमोन दिनै गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय जाय दिनै हलिचरन नार्जारी बिथांमोन बायदिया दिनै इन्डिभिजुवेलि बेसेबां गावनि लाइफखौ जौगाखांहोनो हाखो थिग दिनै मानगोनां प्रमद बर' सारा इन्डिभिजुवेलि नङा गासै हारिनि जि फुटबल प्लेयार बिथांमोनखौ लानानै मोनसे बड'लेण्ड एफसि टीम आरो बेखौ लानानै दिनै नेशनेल फुटबल गेम बायदियावहाय दिनै पार्टिसिपेट खालामनो थाखाय खाबु होदों मा बे थगायनाय नामा दिनै बैसोर गेलेगिरि बिथांमोननो माखासे खाबु होनो थाखाय आरोबाव जायगा जायगा गामि गामियाव थाबावनाय मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्ट जेरै हमना तामुलपुर जायोबा मोनबा जाबावबाय नङा होमबा दा बेखौ हमथ'वाबा मोनब्रै डिस्ट्रिक्ट जाना दङ क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि स' बे हिसाबै बेयावहाय गासै स्टेडियाम बानायना होनो नागिरदों थ' बेयावहाय माखासे जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा गेलेनो थाखाय खाबु मोनगोन आरो बिसोरनि जि टेलेन्ट बे टेलेन्टजों बिथांमोनहा मा होनदों हलिचरन नार्जारी बिथांमोन बायदि जाहैनो हागोन लोगोसे बड'लेण्ड एफसि नि दारै गेलेनानै जोंनि हारिनि मानखौ बांहोनो हागोन लोगोसे बिथांमोना बड'लेण्डआव बेबायदि स्टेडियाम बानायनायावहाय फुटबल गेलेनानै बिथांमोना एक्सारसाइज सिस्टेमबो जालांगोन आरो बिथांमोना आर्मि बायदिसिना डिफेन्स बायदिफोराव एक्सारसाइजनि गेजेरजों बिथांमोना साख्रि मोननोबो खाबु जालांगोन बे थगायनाय नामा रायजो राजाफोर बे खामानि मावनाया थगायनाय नामा दिनै सेरिकालचार होनना बुं दिनै एग्रिकालचार होननानै बुङो नङा सिएम सुपार 50 मिशन बायदि दिनै बड'लेण्ड फिग मिशन बायदि नङा गड मिशन बायदि स' गोबां माने बिथिङावहाय खामानि मावगासिनो दङ लामा दालां बायदिसिना बानायदों बेथ' बानायबाय थागोन गोदोनिफ्रायनो बानायगासिनो दं हाग्रामा महिलारि होन आरो उनावहाय प्रमद बर' सारनि उनाव सोरबा फैयोब्लाबो आरो प्रमद सारा थाबाबो बिथाङा बानायखागोनानो बेथ' जोंनि गोनांथिखा नाथाय बिनि अनगायै जों पार्सनेलि जों सोरनिबा लाइफखौ जों चेन्ज खालामनो नाजानाय मैयानि दिनाव आं सासे सुखिदार बिथांजों कमल बसुमतारी आदैजों रायज्लायदोंमोन बिथाङा बुंदों प्रमद बर' सारा फिउचारखौ साननानै आरो बे सुबुं सम्पद गावनि जे लाइफखौ हारसिङै रावनावबो बिबायालासिनो हारसिङै बोरैहाय फोथांनानै लाखिनो हायो न'खरखौ बोरै फोथांना लाखिनो हायो बेखौ हानायनि जे मोनसे फिउचारखौ सानना खामानि मावदों होननानै बिथाङा सासे रायजोनि जानानै बुंदों राइट बेफोरनि अनगायै आरो मा नांगौ दिनै 5 बोसोर 6 बोसोरनि उनाव नायदो बिटिआर एकर्डनि दारै मोनबोनाय माखासे गोबां इनस्टिट्यूट कलेज बायदिसिनाफोरखौ जोङो लुफुंजोबनायखौ जों नुनो मोनगोन रायजो राजा नोंथांमोन आं बे बाथ्राखौ खेबसेबाव बुंबावो बिटिआर एकर्डखौ नोंथांमोना दा न' बिल्डिं बानायनायखौ नुजोबाखै जानो हागौ नाथाय कनस्ट्राक्शनाव दङ दिनै बे खामानिया कमप्लिट जाजोबोबा नोंथांमोना महर नुगोन मोजां महर नुगोन अब्ला नोंगौथ' नङा होमबा दिनै माखासे बिथिङाव नैबेखौ जाज नोंथांमोना खालामोब्ला हाग्रामा महिलारि सारा स्टेटनि फान्डजों मावदों ना सेन्ट्रेलनि फान्डजों बै लामाफोरखौ मावदोंमोन आरो दानि सरकारा जे बिटिसिनि जे फान्ड फैदों बेखौ बबेबा मा होनदों कम्बल साथा बेफोरबायदि मुस्रि राननानै होआलासे बेफोरबायदि रांखौहाय दिनै बहाबा बेखाराव गारालासे बरननानै बिथांमोना साप्लाइयाव जानाय बेबायदिखौ गारालासे मानगोनां प्रमद बर' सारा सिएम सुपार 50 बायदियावहाय बेफोर रांखौ बाहायदों दिनैहाय गोबां बिथिङाव जोंनि फोरोंगिरिफोरखौ माखासे एक्सपिरियेन्स होदों दिनै जाय दायनिगिरि खामानि मावदों बे दायनिगिरि सुबुंखौ दायनिगिरि हिसाबै साजा होगोन नाथाय हाग्रामा महिलारि सारनि समावथ' जुदि दायनिगिरि खामानि मावदोंब्लाबो साजा मोननायखौ जों नुनो मोनामोन मानो होनोब्ला गिला बिथांमोना दायनिगिरि खामानि मावदों बिथांमोना जेबो माने बुंला बिसोरखौ हमलाबो जेबो खालामलाबो स' बिनिखायनो गिला दिनै ड्राग्स जानाय मा जानाय हाग्रामा महिलारि सारनि समाव जादों गोबांनो हमनाय माने मा होनदों जानायखौ नुनाय दिनै प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय लोगो लोगोनो गोबां बिथिङाव ट्राक गारिफोरनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरखौ फुरा क'क्राझार चिरां होन मा होन सब बेखौ मा होनदों इभेक्ट खालामजोब्बाय बा बेखौ हमजोब्बाय दिनै गोबां सेंग्राफ्रा ड्राग्स मोनजायैनि थाखाय फाग्ला जादों जायनि जाहोनाव रिहेबिलिटेसन सेन्टार थांदों मिथिबायना रायजो राजाफोर स' बे थासारिया जे जादों बेनोथ' जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट ना दिनै रिहेबिलिटेसनाव थायै नेक्स्ट समावहाय मोजां जालांगोन बियो अब्ला बिनि गेजेराव बे बुजिगोन ड्राग्स जानानै मा जादोंमोन नाथाय नैबे बुस्थुखौ सिगांनिफ्राय खालामनायमोनबा गोबां मोजां जागौमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' सारा पावाराव फैनाय लोगो लोगोनो इडुकेसन सेक्टरखौनो होननानै बुं सोलोंथाइ बिबान बेसेबां स्कुल बायदिसिना दङ बेखौ दिनैसिमबो मोजां खालामनानै होनो हायाखैमोन दिनै 100टा स्कुल गोदान मानगोनां प्रमद बर' सारा बानायदों बे गोरलै बाथ्रा नामा आरो बेबो बिटिसि फान्डनि दारै
बेबो बिटिसिनि फान्डनि दारै नाथाय हाग्रामा महिलारि सारा सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्रायसो माब्ला फैगोन बेखौ नेबाय थायो आरो जे बिटिसिनि थाखाय फैदोंमोन बे रांखौ बिथांमोना साप्लाय थाप्लाय होनानै जालाङो स' दुरान कापआ गोबां मोजां रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे एक्सपिरियेन्स जाय दुरान कापखौ रायजो राजाफ्रा मिथियामोन आरो लोगोसे आं खोनानो मोननाय मथेब्ला आइएस आइपिएस फोरनि मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम बा बहाबा एग्जाम जानाय आउट नलेज हिसाबै बेबो कुइसन फैयोमोन जाहैदों दा गोबां बिथिङावहाय मानगोनां प्रमद बर' सारा गेलेग्राफोरनि थाखाय गेलेग्रा माने स्टेडियाम फरायसाफोरनि थाखाय जायफोर गिदिर अफिसार जानो लुबैदों बिसोरनि थाखाय जाय डक्टर जानो लुबैदों जाय इन्जिनियार जानो लुबैदों जाय आइएस आइपिएस जानो लुबैदों बिनि थाखाय माखासे गोबां बिथिङाव स' गोबां खामानि मावगासिनो दं बुंबाबो बुंख'नो हानाय नङा भिडिअआ गोलाव जाबाय आं आपडेट होबाय थागोन एबार स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा शेयार खालाम डन्ट केयार एबाउट सोरनिबा आइटिसिला आंनि सोमोन्दै बुंदों आं बेखौ माने जेबो केयार खालामा मानो होनना बुंब्ला खामानि मावदों जोंनि दानि सरकारा स' बेखौ जों खामानि मावनायखौ देखायदोंबो आरो लोगोसे बाख्नायनांगौबो खामानि मावदों जेला बाख्नायनांखागोन थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ स' माच भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामबानो जाबाय